दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजेनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों आरो बियो बे सिख्लाया दुखुजों बियो गाबै गाबै एमजेजों आंनि मेगननि सेराव बामजानो नायदों बियो बामजाहां खालामदों आङो उफाय गैयि जादों गासैखौबो मेगननि सेराव नायनानै आङो सैसोनो गोनां जादों उफाय गैयियावहाय आङो बे सिख्लानि बिफानि नाम्बारखौ एमजेनिफ्राय लानानै आङो बिनि बिफाजों आङो रायज्लायहरनो गोनां जादों जाबाय अननानै बेखौहाय नोंनि फिसाजोखौ नोङो थांनो बुंहरदो जोंनि बगिनिफ्राय गुबुन बगियाव होननानै आं खावलायहरदों दिनै बे सिख्लायाबो दिनै बिफानि बुंहरनायाव दिनै बियो दुखुजों गेब्लेनानैबाबो बियो दिनै बाध्य जादों गुबुन बगियावहाय ओंखारनो थांनो गाबै गाबै बियो गोबां सावहोलांदों बिनि मेगननि मोदैखौ आं बावनो हाया दिनैबो बेयो गासैबो आंनि मेगननि सेरावनो जादों गोसोआव सानदों जानो हागौ दिनै एमजेआ जुदि आंखौ बोसोरनै सिगांनो बे सिख्लाजों सोमोन्दो गैया होननानै बुङामोनबा बेफोरबायदि थगायामोनबा आं दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन खोमा सासे सिख्लानि लाइफखौ आं बरबाद खालामनाय नङामोन खोमा होननानै आङो गोसो सिङाव गोबां दुखु जादों नाथाय उफाय गैया रायजोफोर जिहेतु कर्ट मेरेज जाबाय हौवा हिन्जाव जाखाबायबा जखन आङो संसारखौ जालांनो नाजागोनसै होननानै आङो बुंदों दे जाबाय बावगारनानै मोजाङै संसारखौ जालांदोनि होननानै आं नाजादोंमोन नाथाय रायजोफोर जानो हागौ एमजेआ दिनै आंखौ हिन्जाव हिसाबैनो दिनै साननो हायासै खोमा जायनि जाहोनाव बै आंनि गारबोनाय दिनावहाय एमजेजों लोगो मोनलायनायनि बोसोरसे सिगांनि जे आंनि जायजों हाबाया केन्सेल जादों दिनै बे रिल्सफोरखौनो दिनै बियो गावनि मबाइलाव सोखोमानानै लानानैहाय दिनैनि दिनावहाय बियो गथ' गथाय संसार जाखालायनानैहायसो बियो दिनै आंखौ दायनिगिरि दिन्थिनो थाखाय बै रिल्सफोरखौ बियो ससियेल मिडियायाव भाइराल खालामदों होमबा रायजोफोर नोंथांमोनाबो जानो हागौ आङो मूर्ख आंहा मोजां गियान गैया नाथाय नोंथांमोना बहुत गियानि नोंथांमोना बहुत साननो गोरों मानसिफोर दङ नोंथांमोना साननो नायदो जुदि दिनै बै समावहायनो दिनै बियो आंनि बे गाज्रि फट' रिल्सफोरखौ बेखौ जाय फट'फोरखौहाय आङो उन संसार जानायाव जोंनि संसारावहाय जेबो समस्या दाफैथों होननानैसो आङो दिन्थिदोंमोन दिनै बे फट' बे रिल्सफोरखौ बियो सोखोमानानै लादों होमबा आंनि गोसोआव दिनैहाय गोबां सोंलु फैदों जानो हागौ हयथ'बा जाय एक्सखौ बियो बेफोरबादि बाहायनानै देहायारि सोमोन्दो लाखिनानैबो बियो दिनै बाहायनानै गारदों जानो हागौ आंनि सायावबो बेफोरबादिनो खाबु लादोंमोन खोमा आंखौ गारनो थाखाय जायनि जाहोनावसो बियो बेफोरबादि बुस्थुफोरखौ गासैबो बियो एभिडेन्स हिसाबै बेफोरखौहाय गासैबो बियो सोखोमानानै लाखोमानानै दिनैनि दिनाव गथ' मोनखांलायनायनि उनावहायसो बियो बेफोरखौ दिन्थिफैबाय दिनैहाय आंहा हाबा जानायनि उनाव ना आंहा रावजोंबो कोनो बेफोरबादि गाज्रि सोमोन्दो दं ना आं सोरबा सासे गुबुन हौवाफोरजों आङो रायलायो दिनै थेवबोनो बियो आंनि सायाव गोबां नंखाय इल्जामखौ लागायबाय हाबानि उननिफ्रायनो बियो आंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोनदोंमोन दिनै आं बिनि हेकिं खालामनानै दोननायखौ आं मोनथियामोन नाथाय जेब्ला मास मोनब्रै मोनबासो सिगां
गावनि खुगाजोंनो बियो आसामाव थाबाय थानानै आं बे समाव बेयावनो दङ आंनि डिउटि जायगायाव आङो सासे कबिराज मानसिजों रायलायहरदोंमोन बे समाव बियो आंखौहाय 20 मिनिट रायलायनाय नुनानैहाय बियो आंखौहाय फन हरनानै बुंदों नों सोर हौवाजों रायलायनायमोन सोर हौवाजों रायलायदों आं गोमोदों आंहालाय सोर हौवाजों मा सोमोन्दो थालायखो होननानै आं गोमोदों बिनि उनावहाय बियो आंनोहाय WhatsAppआवहाय बे नाम्बारखौ जाय नाम्बारजों आं रायलायदोंमोन बे नाम्बारखौ बियो स्क्रिनशट खालामनानैहाय हरदों नोङो एसे मिनिट नै रायलायदों बे हौवाजों बे हौवायानो आंनो नों बेनो फन हरदों बेजों नोंहा मा सोमोन्दो दं बियो गासैबो आंनो खोन्थाहरदों होननानैहाय बियो गाव सन्देहजों बियो बुंहरो आंखौ बे समाव आं गोमोदों जाय कबिराज मानसिजों आं रायलायदों बे मानसिया सासे बोराइसा मानसिसो बे बोराइसा मानसिया बोरै दिनै बेफोरबादि खोन्थाहरनो आरो जि जायगायाव आङो आंनि उदै सानायनि थाखायसो आङो मुलि रायलायहरदों दिनै बियो बोरै बे हौवाजोंहाय सोमोन्दो दं होननानैहायलाय बियो बोरै खोन्थाहरनो हानो एसे बोराइ मानसियालाय होननानै आं गोमोदों बे समावहायसो आङो बिखौहाय डाइरेक्टनो आं कनफिडेन्टजों बुंदों नोङो बिदिबा आंनि मबाइलखौ नोङो हेकिं खालामनानै दोनदों होननानैहाय बे समाव बियो गोग्गानायजों बुंदों आं नोंनि मबाइलखौ हेकिं खालामनानै दोनदों बेयो आंनि टेलेन्ट होननानै बुंदों बेयो आंनि टेलेन्टसो होननानै बियो गोग्गादों नाथाय बै दिनावबो आङो बिखौ अपेन चेलेन्ज होदों दे जेबो नङा नों आंनि मबाइलखौ हेकिं खालामोबा खालामनानै दोन नाथाय नोङो मोनसेबो आंनि सायाव जेबो दाय नुनाय नङा मानोना आंहा बेबायदि जेबो सोमोन्दो गैया आं रावजोंबो रायज्लाया होननानैहाय आं बेखौ बुंदों दिनैहाय एसेबां दिननिफ्राय बियो मबाइलखौ हेकिं खालामबोनानैबो आंनि सायाव जेबो दायखौ होनो हायाखै बियो मोनसेबो बियो एभिडेन्स नाहानो हायाखै दिनैहाय गोबाव बोसोरनि उनाव आंनि बे मास्टार लोगोजोंहाय बेफोरबादि बिनि साख्रिनि खैफोदनि समाव आं रायलायहरनायाव खोथाया जेब्ला एसे लावो दिनै बे बिसयखौनो लानानै बियो आंखौहाय बेसेबांबा बियो ससियेल मिडियायावहाय नंखायखौनो बियो नंगौफोरबादि बुंफैनो बियो नाजादों आरो बेजों लोगोसे दिनैहाय जे रिल्स भिडिअफ्रा गासैबो बेसेबांबा सिगां आरो हाबानि सिगां बिखौ गासैबो आं खोन्थाजोबखानायखा बे रिल्स भिडिअफोरखौहाय दिनै बियो प्रमानफोरबादि दिनैनि दिनावहायसो आं माबा मोनसे गाज्रि मावनायफोरबादि बियो भाइराल खालामना होदों नंगौ बियो सैथो जे गावनि चेनेलावहाय बियो होफैयाखै नाथाय बे भिडिअखौहाय गावनि लोगो सार्कोलफोरनो बियो स्प्रेड खालामनानै हरदों शेयार खालामनानै हरदों जाय लोगोफ्रा गोबां आरोबाव इउटुबार आरो गोबां मानसिफोरनिसिम शेयार खालामहरदों होमब्ला साननानै नायदो रायजोफोर दिनै एमजेआ माबादि गोसो लानानै आंजों संसारखौ हान्थिनो थाखाय संसार जानो थाखाय आवगायदोंमोन मोनसे समाव आंखौहाय बियो बिराद बुंबोदों जे समाव बियो अफ्रिनि न'आवहाय खारनानै थादों बे समावहाय आङो दुखुजों बेखौ बुंहरोमोन जे गथ' लोमजानाय सानायावहाय बेखौ फैयैनि थाखाय आं बुंहरोमोन नों मानो दिनै न'खरखौ बिदि खालामखो नोङो दिनै संसारनि मोखाङाव नोङो एसेबां मोजां दिन्थियो नाथाय न'खरनि सायाव नोङो एसेबां अयनाय खालामबाय नोंखौ आङो थांनानैहाय आङो लाइभ भिडिअ खालामनानै आङो पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो आं देखायजोबनोसै जेब्ला आं होनदों बे समाव बियो आंखौ बुंदों नोङो खालामनानै लाफैलाय नोङो बुंनायनानै लाफै नोङो आंखौ होननानैहाय नों जुदि बेफोरबादि बुङोब्ला नोंखौहाय ओरैबादि खालामगोन आङो नोङो मोखां दिखांनोबो नोङो जायगा मोननाय नङा नों गाबबाबो आगार मोननाय नङा होननानै आंखौ बुंदों नाथाय आं बै समाव आं हमनो हायाखै बियो दिनै मा जाहोनाव आंखौ बेफोरबादि बियो ब्लेकमेल खालामदों बियो दिनैनि दिनाव बेफोरबादि गासैबो रिल्सफोरखौ बै समावनो बियो सोखानानै लानायखायसो बियो दुगा गोसोजों हयथ' आंखौ बेफोरबादि बियो दम होदोंमोन जे बुंनानै ला भिडिअआ गोलाव जायोब्ला रायजोफोर नोंथांमोनाबो खोनासंनो बागोन ओंखायनो सैथोआ मा आरो बे जे बेसेबांबा दिनै रुखु गाबफैदों नोंथांमोननि गोसोखौ बायग्लिहोदों
दिनै बे गाबनानै बुंनाय बे बाथ्राफ्रा आरोबाव बेसेबां सैथो बेफोरखौ आं गासैखौबो दिनै आङो फारि फारि बुंलांजोबगोन ना नेक्स्ट भिडिअआवहाय आङो गासैखौबो आं बुंजोबगोन